रिहन दैमारी आरो सरन बर'आ 100% देरहाखानाय। देरहानाया जोंहा खातां जाबाय। थाखा फैसा लकसान खालामना लाब गैया, हाग्रामा महिलारजों मोजाङै मिलायना गोरोबना था बिनो मोजां जागोन। बिक्रम दैमारिनि बिबुंथि। थाखा फैसा नस्त खालामालासिनो न'आव मोजाङै थानानै मिलायनानै हाग्रामा महिलार साजों थानायानो साबसिन। क'क्राझार चिरां बाक्सा सिन्था खालामनाङा, जों देरहाखाबाय। बिक्रम दैमारि। दिनै इन्डियाजों मदद होजानाय बिपिएफ दोलोआ 46 नं उदालगुरि बियाबनि बिजाथि रिहन दैमारिजों लोगोसे 47 नं माजबाद बियाबनि बिजाथि सरन बर'आ गाव गावनि बिजाथिलाइखौ गथायो। बे बिजाथिलाइ होनाय हाबाफारियाव भेरगाव बियाबनि TCL/CCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया हाबाफारियाव बाहागो लानानै बुङोदि रिहन दैमारि आरो सरन बर'आ 100% देरहाखानाय। थाखा फैसा लकसान खालामना लाब गैया, हाग्रामा महिलारजों मोजाङै मिलायना गोरोबना था बिनो मोजां जागोन होनना ओरैबायदि बुङो। जोङो दिनै नमिनेशन होखांबाय, एन्ट्रि जाबाय। जों बिराद खुसि। थाउजेन्ड रायजो राजानि अननाय हेफाजाब नोंथांमोनहा नुगासिनो दङ। जिन्दाबाद। दा देरहानाया जोंहा खातां जाबाय। दा जों बिराद दुखु, मानो होनोब्ला एगेन्स्ट अपोजिशन पार्टीनि जाय केन्डिडेटनि रायजो राजा बिथांमोना एकेबारे कम परिमान, बहुत दुखु। देरहानायनि कुनु लामा गैया, कुनु राहा गैया। बेनिखाय अननानै थाखा फैसा नस्त खालामालासिनो न'आव मोजाङै थानानै मिलायनानै हाग्रामा महिलार साजों थानायानो साबसिन।